दिनै दुलाराय फरायसा आफादनि रिस्ट'र एन्ड रेस्किउ जेनाखि मोनसे मिशन बेखौ लानानै जेनाखि नाजिरा सार्केलनि सिङाव दैबानाजों माने सिलिंखार जानाय न'खर आरो न'खरनि जिखिनि माने अबस्था बेखौ नुनानै दुलाराय फरायसा आफादा जे खामानि मावफैनाय दिनै ब्रैथि सान मानगेरेट दुलाराय फरायसा आफादनिनो दैदेनगिरि आफादगिरि खोरोमदावारि बिथांनि दैदेननायनि गेजेरजों गासै भलान्टियार्सफ्रा दिनै खामानि मावबाय थादों आरो दिनै बिनिनो ब्रैथि सान जोंनि टीमा दिनै बिकि सयकिया आरो बिथांनिनो बिफानि लकनाथ माने सयकिया बिनि न'आव जोङो दिनै दैबानाजों माने हाबनानै थानाय जानाखि हाब्रु बेखौ जोङो साखोन खालामनाय जायो आरो गोबां बेवहाय माने लाइ लथर माने फबजानानै दङमोन बेखौ जोङो दिनै बोखांनाय जायो लोगोसे बेवहाय माने दैबानाजों बा हाजों फलकजों माने खफब जानानै बाहायजायै माने हा सिङाव थानाय बा हाजों माने मैला मैथा जानानै थानाय जि जोम कम्बल थसक बायदि मैया हेनटेन बासन बर्तन बेफोरखौ बाहायजानायखौ जोङो बाहायनायनि थाखाय सुनानै दोनबाय आरो बाहायजायैखौ जोङो गाहरनानै साइडआव दोननानै जोङो माने डिसप'ज खालामनायनि बेबस्था बेखौ जोङो दिनै खालामबाय जथेस्थ' खस्थ' मोनदों नैबे न'खराव जों दिनै जे माने खामानि मावदों बेवहाय जाय माने लकनाथ सयकिया बिथाङा सासे रिटायार्ड आर्मि आरो बिथांनिनो मिसेस बायदेवा 2 बोसोरनिफ्राय पेरालाइसिस माने बेबायदि मोनसे अबस्थायाव दङ आरो बेवहाय सासे हिन्जावसा गथ' माने क्लास 6नि दृष्टि सयकिया होननाय हिन्जावसा गथ' दङ क्लास 6आव फरायो बिथांमोना खुनुरुखुमै बे दैबानाजों माने रैखा मोननाय न' खाथियावनो गंसे बिल्डिं गोजौ दङ बे माने बिल्डिं गोजौनि छादआव गाखोनानै बिथांमोना रैखा मोनदों जोङो जथेस्थ' जेसे हायो जोङो मदद खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों मैयासिमाव दहाय फुङाव जोङो रिपर्ट लाजोबबाय दहाय फुंसिमाव 42था न'खरखौ दुलाराय फरायसा आफादनि जिखिनि टीम बे टीमा दासिमाव मावबाय आरो नैबे जोंनि मोनसे टीम जेनाखि जोंनि टीमाव जेरै माने सेन्ट्रेल एबसुनि जोंना सोलोंथाइ नेहाथारि जोंना सोमावसार बसुमतारी दङ जोंना फर्नेसिं बसुमतारी एसिस्टेन्ट स्पर्ट्स सेक्रेटारि दङ अफिस सेक्रेटारि जोंना रोदोम बसुमतारी दङ आरो सराइदेवनि जोंनि टीम दैदेनगिरि बिथांमोन दङ जोंनि 10 जन टीमा दासिमाव गंनै न'खर जोङो बेवहाय साफा खालामनाय जाबाय दहाय फुंनिफ्राय आरोबाव जोङो 3rd न'खर जोङो हाबहैनोसै बेखिनि